बिग ब्रेकिं निउज एनडिएफबिआ एनडिएफआनो होननानै दिनैनि जथुम्माया फोरमान होबाय। चिरां जिल्लानि बलंगुरियाव मोनब्रै गावस्रानाय ग्रुपआ जथायै सावरायलायो। बे सावरायलायनायाव एनडिएफबिनि गावस्रानाय ग्रुपनि मोनफ्रोमबो हान्जानि दैदेनगिरि आरो मावथिफारिया बिथांमोना बाहागो लायो आरो दिनैनि आफादनि गेजेरजों बिथांमोना खौसेयै खामानि मावलांनो थाखाय थिरांथा लायो आरो एनडिएफबि मोनब्रैबो खौसे जाबाय। बर'नि अखोराङा दिनै साग्लोबगौ हनै गोसोम जोमै।